नै एक्टरा दाखो लोगो मोनबाय आरो ना बिदा जानाया बिराद मोजां नांबाय आरो ना लोगो मोननानै। हेलो एवरीवन, खुलुमबाय, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। हाय फ्रेंड्स, तो आज हम जा रहे हैं और मूवी देखने के लिए। सो लोगोफोर जों दिनै मूवी नायनो थांगासिनो। थैसाम 2 मूवी बहुत फेमास जादों ना, मानसिफ्रा बिराद गाबनाय माबा माबि होसोदो, बेनिखायनो नायनो बिराद गोसोआव उखैखांबाय आरो ना। बेनिखायनो दा एकदम थांनो ओंखारबाय आरो जोङो। तो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोननो, फैदो। lain थांगासिनो नै जों गारि आगोलाव गंसे दा बहुत सारियालि मोनफैबाय, टंला सारियालि, टंला सारियालि। स्टाइल बाजार लोगोफोर जों मोनफैबाय आरो ना। मोनफैबाय जोंहा नुसिगोन बापारे सान्दुङा। नै माखासेया इयाव सानैसो आरो थांगासिनो इयो बाजैमोन। फैदों जोङो ज' गासैबो पुरा गंथाम गारि लानानै। होदो रावबो हाय होनथारा आरो नै आगोमा सासे फैफादों बाबु। हाबनोसै नै हाबफैबाय, मानसि जासाबदो जानायालाय। नै ब्रादार नै एक्टरा दाखो लोगो मोनबाय आरो ना बिदा जानाया बिराद मोजां नांबाय आरो ना लोगो मोननानै। फार्स्ट टाइम बिदि भिडिअनि एक्टरफोरखौ लोगो मोनदों आरो आंना। जागोन दे, मोनफैबाय माथिं आइ थिफाया नङाबा नायग्राफोरा दा इन्टारभिउ सोलिगासिनो। नै माबायदि नांदो नायनानै? बरिया गाबबाय जां नै आनै मोनदों। आनै माबायदि नांदो नायनानैलाय? मुभि खादों जोब्बाय। मोजां हाबाय ना? फैबाय जोङो जानो नायगासिनो। नै आब'आ मा जागोनलै? जागाथोलायलायाखै आरो ना, जों फैनाया फुरा फुरथि जाजोब्बाय हटेलानो। ओइथिबो गासैथि जबाय, फुल जाजोब्बाय। दे नाय मा जानो, नाय मोजांखौ। फिल्म नायनानै गाबसोनानै उखिबाय। नोंलाय गाबना गाबाखै? गाबदो। बिराद मोजां मोन आरो
laki lima berat moजां नांखाबाय गाबबायबो गाबाखै नङा बयबो गाबदों गाबगासिनो एक्टरखौ लोगो मोनदोंमोन आंमोन एक्टरखौ लोगो मोनबाय आरो दिनै जि गाहाम नांखाना जि हेपि नांखादो दे फट' लानो मोनाखै हामबाय ने फट'बो लाबाय लाखि दिनै लाखि आरोना दिनै एक्टरखौ लोगो मोनदो लाखिनो नै मोनफैबाय रल चिकेन रल ओइ जादो आंनिया मोनफैथ'वाखै आङो चिकेन चाव अर्डार होदो आरो जादो दे जादो जाग्रोदो जाग्रो जा सानैबो मोनफायाखै दाबो ने जोंखौ बुनिखाबायहाय जाना होदोलै नेहानिखौ मोनफायाखै नेबाय थादों जोंनिया मोनफायाखै दाबो नेगासिनो मोनफायाखै बिनानावा जागासिनो नै मोनफायासै आरो बिब'आबो जागासिनो नै आब'आ बिराद सिन्था मोनफायाखै जोंनि अर्डारा बेनिखाय बिराद सिन्था दा खुदै गजोब्बाय आरोना जोंहा सानैदो खुदै गजोब्बाय आरोना लाखिनो हाला आरो खुदैखौनो आंनि अर्डारा सफैबाय नै दानिया चिकेन चावमिन दोनदो मोननै प्लेट जाबाय नै सफैबाय आरो जानोसै दानिया मोनफैबाय नै जाखांबाय लोंखांबाय दायो थांनोसै जाखांबाय लोंखांबाय थांनोसै दे थौदो दिनैनिफ्राय एसेनोसै बाय बाय लोगोफोर